खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानि दैमारि। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। बिदिब्ला नोंथांमोना खोनासं। रायजोआव गोदान टेट आनजाद जागोन। आनजादा एलपि, एमइ आरो हाइ स्कुलनि थाखाय आलादा खुंफुंनाय जागोन। बेखौ फोसावदों रायजोनि सोलोंथाइ बिफाननि ड. रुनुस पेगुआ। टेट आनजादनि थाखाय बिएड आरो डिएलएड जाथारनांगोन। चिरां जिल्लानि नांगोलफाङायाव गिख्रंथाव नावनि जाब्रबथाय जादों आइ दैमायाव। खौरांनि बादिब्ला नावआव सा 30 सुबुंफोर दंमोन आरो सुबुंफोरखौ नारा-नाथायै बासायजोबनो हादों। गंगु आरो साइकेलफोरबो दंमोन, बिनिनो गंस्नि बाइकखौल' रैखा खालामनो हादों। 15 आगस्ट उदांस्रि सान फालिनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निज उदालगुरि एलपि स्कुलाव बुट जानानै गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। गासै 40 सानिनो 26 जोनसा गथ'फोरमोन। खोन्थिनो मोन्दों बे जाब्रबथाया बुट जानानै जादों। जेब्ला बुटखौ जाखाङो हरखाब गोबानाय खर' सानाय जायो। गासै 40 सानाव बिसोरखौ दा उदालगुरि सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।